खुलुमबाय लोगोफोर बेरायफुंजा खारनो फैलायबाय गोलोमदै गहोआबा गैया साख्रि मोननो बिराद थान एफा गोलोमदै गहोबाबो मोनबावासो खस्थ'जोंसो मोनो नालाय खालामगासिनो दं खस्थ'खौथ' खस्थ'नि फिथाइखौबा मोनगोन ना मोना उनावसो मिथिलांसिगोन बेखौ नोंथांमोना खारगोन ना खारा फुङाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो जाय खाराखै थाबनो खारबानो जाबाय गैलानो बारा गोबाव ओंखारथारसिगोनानो स' नोंथांमोन नोंसोरबो खस्थ' खालामबाय था एसे फुरा नङाबाबो एसे खालामबाय था आरो सानफ्रामबो होमबाथायसो उनाव जालांगोन नालाय दे होमबा लोगोफोर खुलुमबाय एसेमावनो दोनथ'नाय जाबाय।